हेलो लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे शर्ट आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबाय दे लोगोफोर। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानैनो एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर। लोगोफोर दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों। स' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि माखासे आपडेटफोरखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर, अब्लासो नोंथांमोना भिडिअखौ बुजिनो मोनगोन दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय नोंथांमोननिसिम जियुन प्रडाक्शन इउट्युब चेनेलनि गेजेरजोंहाय जे मैयाहायसो रिलिज जानानै थांनाय अफिशियेल मिउजिक भिडिअ टिजारनि सोमोन्दै नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय जिउनि लामाखौ दे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि टिजारखौहाय गोबाङानो नायबाय आरो गोबाङानो नायाखैबो जानांगौ दे लोगोफोर। स' बेनिखायनो जाय बिथांमोना दासिमबो जुदि नायाखै अब्ला नोंथांमोना जियुन प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव थांनानैहाय नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। आरो बे मिउजिक भिडिअनिनो फुल मिउजिक भिडिअखौहाय जोंहा नायनो थाखाय नोंथांमोना माखासे सान नेना थाबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो सिनायजोबखायो नङा होमबा लोगोफोर, जोंहा बे मिउजिक भिडिअहायनो गाहाय सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दों। एक्चुअली लोगोफोर जों बे मिउजिक भिडिअहाय गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोन्दों जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनिनो एक्ट्रेस बिथां रिंकि ब्रह्माजोंनो लोगोसे बुकुल दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे मिउजिक भिडिअनि डिरेक्सन डिअपि आरो एडिटिंखौ खालामदोंमोन भास्कर दलिया दे लोगोफोर। आरो लोगोफोर जोंहा बे जिउनि लामाखौ अफिशियेल मिउजिक भिडिअनिनो रिलिजखौ होदोंमोन बिथां रिंकि ब्रह्माया दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदोंमोन पुष्पा रानी हुइद्रम आरो अमरजित लौरेबाम दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो गोदान गोदान मिउजिक भिडिअफोरनि आपडेटखौ मोननो थाखाय आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथियावनो थानाय नटिफिकेसनखौबो अलाव प्रेस खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे जिउनि लामाखौ अफिशियेल मिउजिक भिडिअनि टिजारखौ जुदि नायाखै अब्ला थाबैनो नोंथांमोना जियुन प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव थांनानै नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर जों बे मिउजिक भिडिअखौहाय साननैसोनि गेजेरावहायनो फुल मिउजिक भिडिअखौबो नुनो मोनखागोन दे लोगोफोर। स' लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना जियुन प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव थांनानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाहैखाबानो जाबाय दे लोगोफोर।